माबा जाबाय थायोलै नेट गैया माबा नुनाय नुयै जायो। आलु भाजा जाबाय। नोंहालाय? रावबो लायक हरना होआखै। जाय दं अननानै लाइक दोनहरनो होदो लोगोफोर। माथोनो गाज्रि जागासिनो नेट गोनां जायगायाव थादोनो नेटानो दिसटार्ब थार होयोलै जानिखिजा लाइक हरना हो। नेट गोनां जायगायाव सोर इयो? आरबि एन्टारटेनमेन्ट। माबाखो हेल' आदा आगै नामखौ होनो हायो आं रैसुमै होनबासो। रैसुमै आगै। चेनेलाव गोदानबा लोगो खालामदो। लाइक हरना होदो। जागोन दे थाबैनो मनेटाइज आरबि एन्टारटेनमेन्ट। आरबि एन्टारटेनमेन्टनिया अवान के नि बारा थांबाय। बेसे थांखोबा आरबि एन्टारटेनमेन्टनिया? माबा जानासो साबसक्राइबारानो हाइद जालांबाय थायो हारसिं लांबाय। मैया खैजोनमोन? मैया 8 जोन। दंलै जिरायनानै। 80 जानो हाला। रैसुमै ओरैनो जना दंबाय दं आं। बेसे मोनोब्रा आंनिखौबोथ' लोगोफोरनो साबसक्राइब बानायनो होब्रा होदो। आरबि मनिटाइस एन्टारटेनमेन्ट जाबायनो बेसे मोनोबा सोंहरलाय। ओइ आरबियासो आरबि एन्टारटेनमेन्टआ बेसे मोनो? सोर फैदों? जाना माबा 275निफ्रायनो बारायनो रोङा। 80 आवनो दावखोनो हालालै नामा? मैया 85 जाबाय 8 जोन लांबाय। दाख्लै खैजोन? दाख्लै 9 जोन। आरबिया बेसे मोनलाय दा? बेसे जाखो इना अवान के?39,000 आरबि अबे 39,000 मासावसो मोनोना मोननै मोनथामजों मोनोबा? टटेल 39,000 मोनखाबायनो। ए खनसेल'? ओरैनो थास्लाय स्लाय आरबि एन्टारटेनमेन्ट लाइक दोनहरबायनो फरायनोबो रोङा इयो पेत्लाया थेंक इउबो होनहरनो रोङा। फैयो लाइभआव फैदो।
बेरायनो थांबा मानासखैजा थान्दानो नाजाबाय दं माबा साबसक्राइबानो खमायबायसो थायो आंना आरो एन्टारटेनमेन्ट खमायफिनना फिनाबा नोंसिनिया नोंसोरना खमायगोना खमायाबा आरो एन्टारटेनमेन्ट फंबाय मैयाबो साबा दाख्लै खैजोनमोनलाय ओइ 9 जन 10 जन नागार थायो फनफायनो ओंखाम जादों आदा आं र' दे जा रैसुमै मा भाजा जाखोबा रैसुमै मा ओंख्रि जाखो फुङाव जागोन दे खोन्थानायनि थाखाय आरो एन्टारटेनमेन्ट 3 घन्टा 3 घन्टा करे थानांगौ Thank you, Harbi Entertainment. दालिनो गैथ'वालै मोनजाथ'वाखै आं जाखांनानै आंनो संनानै दोनाखै नोमबाजैया जाखांबाय अमा बेदर माबा संनानै होलानो न'खौनो लिरखाङाखैबा फुङाव जानानै दानो जाबाय मा लाइभआव माने मिनिमाम दान खोन्था औ बेनो बाजैया बेनो नामानो आं डिउटियाव दं मा मावोबा जबफोर मावो नामा आरो एन्टारटेनमेन्ट बिनि आरो बे एन्टारटेनमेन्टआ आर्मियाव दंनो बा आर्मिनि मोनबेसे मोजाङानो कमेन्ट हरलायलायदो गासिबो लोगोफोर
जाय दं आरो जायहा लोगो गैया बिसोरबा फैबाय थागोन। आरो बे एन्टारटेनमेन्टनि भिडिअखौ नायनांगोन आरो समाय अनना नायना होदो एसे आरो लोगो गैयाबा लोगो बानायना होदो। फैलायबाय आरो एन्टारटेनमेन्ट रैसुमिनिखौ नायना होदो एसे। जागोन आंहाथ' गाबबायानो थानो ओंखारो र' लोगो हाइट जाबाथाय। इमान खस्थ' भिडिअ बानायो हाइट जाबाय थायोबा गाबनो ओंखारो माथो। हाय सोरां ब्लग दे दा मोननाय रां खामायोबा मोजां आरो बे जोंनि चेनेलखौबो लोगोफोरनो हेल्प बानायना हो आरो बे एन्टारटेनमेन्ट सोरां ब्लग आरो बे एन्टारटेनमेन्टजों लोगो जाहरदो लोगो गैयाबा। सोरां ब्लग लोगो ब्लग लाइभ होनायनि थाखाय थेंक इउ बरायबाय। दे बाना हो आरो एन्टारटेनमेन्ट आंजों नङा आरो बे एन्टारटेनमेन्टजों लोगो जानो होदो रैसुमै सोरां ब्लग आरो बे एन्टारटेनमेन्ट दंखायो नामा होनदो सोरां ब्लगा आरो बे एन्टारटेनमेन्टखौ आरो बेजों आरो सोरांजों रैसुमै दं आरो बेजों रैसुमैजों लोगो दंखायो। सोरां ब्लगा लोगो गैयाबा जोंजोंबो लोगो जादो कमेन्ट हरनानै दोन। तिन घन्टा थानांगोन ने सायो बैयाव फैबा
मा डिस्टार्बबाय थायो आंखो र' आं ब्लु होनायखौनो बारा होआखै र' हाइड दिस चेनेल ब्लुखौ बोरै होयो रोङाखैनो र' आं एड गेस जागोन दे आरबि एन्टारटेनमेन्ट
होगोन ना गैया मोनगोना मोनाखै ब्लग खालामना नायदो ब्लग आरो आंजों लोगो गैयाबा आंजों लोगो जादो जागोन ना जायाखै
दंबावो फैखानाय बाजाराव मा फाननो नागिरदों रायजाजायोनो थांजोब्बाय नामा लोगोफोर आं बाजाराव थांसैलै नों नायबाय थादो अन mana harga on
Ah, न' लिरनो दाबो जायाखै माथो दा आखाइ सिनथाजोब्बाय Arvind Payment oh uन्दुसोखारदों सायाव जबाय अफिसाव जबाय उन्दुसोखारबाय दं मा जानोसै बेबादि मा होनदों थालिर फस्लाफोरा दालिजों अमा बेदरजों दालि दालिजों संनानै अमा बेदरखौ होना हो मोजां जागोन खोमा सादुआबो जा जे दंबोनो हमबायानो बैसाग मास दा आरो जेनेबा मा जायो अखा बाना जाय जाय लाइभ नायबाय दं लाइभआव फै दसे मालाबा आंहा उन्दुनोसो ओंखारबाय दं अफिसाव जलायगासिनो अरायबो थायोब्रा मबाइलानो बोनो हायालै आंना बाथ्राखौनो मोजाङै मबाइलानो बोनो हाया बाथ्राखौ मोजां खोनायाखैनो बोग्रोनायसो खोनायोना दे जाखांबा रैसुमै दासो जाखांदों नामा मबाइलानो बया जानानै बोननो हाया फिसा खोनाहैयो औ दालाय माथो बानायखो रैसुमै जाखांना बहाबा थांदों नामा
सोर बहानि थांजोब्बाय नामा थांजोब्बाय नामा मबाइलानो मा जाबाय दं माबा गाज्रि सोग्रा जाबाय दं मबाइला गाज्रि जादोंलै दाखालि दैयाव गोलैना खोनाहै जादों दानो मबाइलानो खोनाहैया बेलेगखैजा माबा खनसेबा जायो माबा खनसेबा जायो नेट नाङि खोम बोगोबाय थायो
सोर दंबावो फैयाखै बे टाइम थांबायना 11ता जानोसै हराव नङाबा बाय दोननोसै